गोथार नैथि मंगलबार सानाव ओरैबायदि माने रंजाथाव सान होननानै जों बुंनानै लानांगोन बा साननानै लानांगोन जे दिनैनि सानखौ जे जोंनि आसामाव जे गनायजानाय सान होननानै जों स्वीकृति मोननाय समनिफ्रायनो जों बे सानखौ ओरैबायदि गाजा गोमजायै मानिबोदों फालिबोदों ओंखायनो जों गोजोननाय फोरमायदों आरो। दिनैनि समाव आइजोफोरखौ बाथौ सिबिनायाव माबायदि रां मावनानै खावलायो? दिनैनि समाव जों धोरोम सिबिनायाव जों एक नम्बराव जों माइनाव आफादानो बांसिन बिबानखौ लानानै आवगायलांनांगोन। दिनै लाइमोन समनिफ्रायनो जुदि जों धोरोमनि सिजौआरि गियानखौ सोलोंनानै लायोब्ला जोंनि न'खर संसार जानायाव न'खर फेहेरनायाव जोंहा जेबो बेले बेजे जाया होननानै जों साननानै लायो। ओंखायनो जोङो धोरोम सिबिनायाव बांसिन दायथ'खौ जों माइनावफोरखौ लाजानो जों खावलायो। दिनैनि समाव लाइमोनफोरा धोरोम सिबिनायाव एसे खम बायदि नुनो मोनो। बिसोरनि सायाव मा गोबां नाजाबोगासिनो दं। दुलाराय बाथौ गौथुमाबो जिल्ला आफादफोरावबो बियाब आफादफोरावबो जेसेबांखिनि जों आवगायबोदों धोरोमखौ लानानै लाइमोनफोरखौबो जों हाजासे जों माइनाव जानानैबो जों सांग्रां खालामनो थाखाय नाजाबोगासिनो दं। दिनैनि जिथु गोथार बाथौ सान बे हाबाफारियाव मा फोरमायगोन? खुलुमबाय। दिनैनि बे गोथार बाथौ सानाव दुलाराय बर' माहारिजों लोगोसे बुहुमनि गासै सुबुं माहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आरो दिनैनि बे गोथार बाथौ साननि समाव आं बेखौनो जोंनि सुबुं माहारिफोरनि गेजेराव गोजोन थासारि बेखौ बयबो बजायना लाखिनांगौ आरो जोंनि गेजेराव गोजोन थासारि फैयोब्लासो जोङो गासै बिथिङाव जों जौगानो हागोन। बेखौ आङो बयखौबो खावलायनाय जाबाय। दिनैनि समाव बाथौ सिबियारिफोरखौ माबायदि सांग्रांथि जानांगौ होननानै लुबैयो? दिनैनि बे समाव आं बेखौनो खावलायनो सानदों जे गोथार बाथौ सान बे सानखौ दिनै मुलुगनि खना खनला जायगाफ्राव मिन्थियै रावबो गैला। जोंनि धोरोम बाथौ धोरोमखौ बयबो मिन्थिजोब्बाय आरो जेरावबो बेयो गोसारनो हमबाय। बे हिसाबै बे बिथिङाव जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि आखाइयाव मोनसे गिलिर बिबान फैबाय। बे बिबानानो जाबाय जे बाथौ धोरोमा जौगानो थाखाय गोबां खाबु नागिरगासिनो दं। बे जौगानो खाबु नागिरनायखौ जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा बे सुजुग सुबिदाखौ जोङो खालामनानै होनांगौ। अब्लासो जोंनि धोरोमा मुलुग दरबाराव राफोदै जौगानो हागोन। आं बेखौ आसा फारियो।